जाना नायनायगिरदों आं नै इखो गुड मर्निं एभ्रिवान नै दिनै जोंहा मोसौ बैसागु नालाय दिनैथ' ओमफ्राय मोसौ थुखैनायनि थाग थियारि खालामलांबाय आरो नै ओमफ्राय आंनि देहाया बिराद हामा मा होनो हाथाइ सानानै बेला जाना उथिबाय होमबाबो आङो बिथिं बाथौनि माखासे खामानिफोर मावगासिनो दंमोन आरो ओमफ्राय नै आयंदो जोंहा फंबायजों मोसौ थुखैनायनि थांबाय मोसौआबो जि खारलागासिनो नै दायो लोगोफोर आं बाथौआव आलारि बाथि सावखांबाय आरो गोजाम बोसोरनि थाखाय इसोरखौ साबायखर बावबाय आरो गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां बारहोथों होनना आर'ज खालामबाय नै बाथौआबो जोंना गोदानसो नालाय बेबायदिनो दंथ'यो आरो हाय एभ्रिवान वेलकाम टु दा निउ ब्लग खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय दिनै सैथोनि दिनै लास्ट बावगारलायलांदोलै बर'निखौ बावगारलायलांबाय दायोथ' गाबोननिफ्राय गोदान बोसोर जासिगोन नालाय बेखायनो नै दिनै बाथौआवबो जोंहा न'खरैनो आर'ज खालामखांबाय ओमफ्राय जि खामानि दिनै नायबाय थादों गोरा जाया लोगोफोर दायो जोंहा खोजिमाबो हाननांगौ ओंखाम बिराद उखैबाय ओमफ्राय दा मा खालामनाय जायो नोंथांमोननो सेयार खालामलांनोसै नायलांदो दे लोगोफोर अके जानो हागोन दे एम्फौ लाथाबो जिरनो गोनां दोङो बैसागुआनो मा जागोन दा मानसिबो गैया रावबो जोंनो सानैदों थैथां बिमा दांदो नै हेर बेन्ड लाखाबाय दायो आङो बिलाथि टप खालामगासिनो बे जादोबाथाय ओंखाम जानोसै ओमफ्राय सानसेखौ स्टप खालामनोसै आरो दा मादो जागोन मादो थागोन जेबो संथावलाबो ओमफ्राय बेखायनो नै बिलाथिखौ टप खालामनो नागिरबाय आङो बेखौनो जानोसै आरो बिदो ओंखाम एसे जानानै इसे गासैखौबो मावलांनोसै होमबा लोगोफोर नायलांबाय थादो दे हाय लोगोफोर जोंहा नै दायो खोजिमा हाननोसै खोजिमा हाननो रेडि जाखाबाय आंहा नै ओंखाम एसे जाखांबाय दायो सिलिखा जाबाय थादों ओमफ्राय दान्दा लानानै खोजिमा हाननोसै न'आवनो दंखायो ओइलाय सिलिखा नोंलाय ओइयाव दोङो ओमफ्राय ओइलायथिंबो मोनसे दोङो दं नोंलाय सिलिखाया नों नुवाखै सिलिखाया खोजिमा हाननोसै खोजिमा स्पेसियेल बैसागु स्पेसियेल नंगौ नामा सान्दुं गोसा दिनै दै गुदुं लादो जायोना जाया लोगोफोर खोजिमा आं जायो आरो आंहा बिराद गोथाव मोनो जेबो नांखाला आंनो ना आरो बेदर गोखैल'सो मोनो आरोना बे जाया दै गुसु बियो जाम्बा दै गुदुं नांगौ दै गुदुं मालाय माइलाय दै गुदुं अके बाय दुंब्रुब्रुसो नैबेयाव दोङो आरो दान्दादोथ' खासिसो नैबे सेखासो नांगौमोन हायो हैनाबायनि मेगन थाइनैनि सिगाङाव थानायखौनो नुवाबा मा जागोन नैथि आन्दाज जादों नुवाखै दे दा मा खालामनांगोन बेखौ खनखानांगोन ना दैयाव सोमखाबासो दा सेखासो नांगौ र' मा जागोन खोजिमा दे दान सिरि जोब्बाय दिसुन दै गुदुंखौ सरना होबावनो हर इथि हरले माबा इथि दिसुन खनगोन ना र' दा उनाव मिथिया बिदै दोंसै बिराद अरजाजोब्बाय हायाव थाबोजोब्बाय हायाव खननांगौ खायना नाखायबाबोथ' अरजोब्बाय बिदै दोंसै बिराद अरजाजोब्बाय हायाव थाबोजोब्बाय हायाव खननांगौ खायना नाखायबाबोथ' अरजोब्बाय लोगोफोर मोनसे बासानि हानखांबाय आरो बारा बिदैयालाय दङमोन हायाव सिरिजोब्बाय सेस नै
फिसा मारै दिहुनगोन दा मिथिला मानसियाथ' सेस अबस्था गैया जाजोबखाबाय आं अरजाजोब्बाय नै मोदोम गंसे खोजिमा अरजाजोब्बाय दिनै खोजिमा जानायनि ताबावनो ओइ नोंसोरियाव हानबाव नागिरदों मोनसेबाव थांनि र' आंबो गैयानो ओरैनो नायलाय होमबाबो सोमना दोनलाय खलाखा सेफायनाङा इया ओइथि गार' होनदों आङो गोबाव जाबायना बिमा जुगनिफ्रायनो दोङोमोन इयो मोनसे माबाया बाहाया बिदि दङ बाय बांला मा जाखो दालाय हामथावाखै नामा बारा इसां गोदोर नङालै बे इंखुर बायदि फिसा फिसा सिरिजोब्बाय सेसलै ओइने लायलाय ओमफ्राय सोमनो थिखाना लाबोगोन दिनो सेसलै सिरिजोब्बाय नै र' थुफ्लुंजोबना होबाय इयो एसां मोजां मोन अबेसो ओइने हुथुमदोलै ओरै हुथुम बिदि गोजा माबा एंखुर नङा बाय लदब गोजासोमोन इमान लस ओरैनो सेस ओरैनो थांजोब्बाय माबाखौनो नुहुरा नोंनि खरसाव गोलैगोन आरो इमान माखासेमोन ओरैनो थांजोब्बाय दैयावनो बासियाबा बे बिमाखौ हमनो हानाय नङा नै इंखुर बायदि गोजासो मा खालामगोन इफोरखौलाय सालिनो दाउदै सख्ला सिन्था दङ इसोरलाय आरो लांखायोना नै बिमा बेखौ नायनि नै बेखिनि मोनबाय जोंना दिनै खोजिमाखौ औ आरो खनसे सुबावनांसिगोन इखो बोरैबा दुरबल नांलायलाय बे खोजिमाखौ अरजानानै दिनै गोथां जाबा माबाफोर जागोन नामा खोजिमा बिदैखौ सोरबा मिथियो नामा गोथां जाबा माबा जायो नामा जाना नायनायगोरदों आं इखो खोजिमा बिदैखौ गोथां जाबा आय केसा खाले किबा हबो नेকি इदो जाना नायनि र' साला थैयाबानो जाबाय दे जायो बोराबाथ' गोथावसो जानो नायलाय खोजिमा बिदैया गोथावनो मोनसे जाबावनो र' गोथां जाना मोजांसो नांदो मोजांसो गोथावसो जादों